खुलुमबाय लोगोफोर, आंनि एसपि क्रिएशन इउटुब चेनेलाव आङो दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे जायगा खिथाहैनो थांगासिनो दङ। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो बुजिगोन एबा मिथिगोन आं अबेहाय थांगासिनो दङ, बबे जायगासिम। दा गिबियावनो आङो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि एसपि क्रिएशन इउटुब चेनेलनि गेजेरजों जासिहरनाय जाबाय। दा जाय बिथांमोना आंनि एसपि क्रिएशन इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैमोन, अननानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होदो एबा लादो। लोगोसे लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होदो। लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो, जाहाथे मोनफ्रोमबो भिडिअआ नोंथांनिसिम सहैयो। दा जों थांगासिनो दङ। नायदो लोगोफोर, भुटान हादरनि खनसिलिं सस्पेंशन ब्रिज फारसे जोङो वो दूसरा डिस्ट्रिक्ट है, वो जो राजा रानी का तस्वीर लगा है ना, वो दूसरा डिस्ट्रिक्ट उधर जाने नहीं देता है हम लोग का इंडियन आदमी का यहाँ तक अलाउड है। ये ब्रिज से अब ऐसा हो क्या आ सकता है, ऊपर वाला गाड़ी का ब्रिज से आ सकता है। भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। फोटो लेना पड़ेगा। हाँ, आराम से ले लीजिए, उधर से ब्रिज से समझ ले। सोनाब थांनानै सस्पेंशन ब्रिजखौ मोनो लोगोफोर। नायोब्ला जोबोद समायना रमायना जायगाफ्रा। दालां ब्रिजआबो जोबोद मोजां लोगोफोर। बेरायबाय जों हरिबारसि बे बारबानो माने गुबुन डिस्ट्रिक्ट गोलैयो जाहैबाय। गारिखौ हरलांनो हाना हरलाय लोगोफोर। जोबोद समायना रमायना। गावबागाव ओंखारनानै लोगोफोरबो दंमोन माखासे, गावबागाव ओंखारनानै सेलफि फट' दिखांनानै लाबाय। दायो फारा लोगोफ्रा फट' शुट खालामना लाबाय, भिडिअ खालामना लाबाय। दा जों नायदो लोगोफोर दालाङा। सिनारि हाजो गावख्लाबलायनाय दं लोगोफोर। जायगायाव थाङोब्ला जोबोद गोसोखौ गोजोननाय मोनो आरो लोगोफोर। आंबो थांफेराखैमोन बे खनसिलिङाव, बेनो फार्स्ट टाइम लोगोफोर। दा भिडिअ लालायबावबायसो लोगोफोर थाबायनानै, जायगाखौ फसायनानैनो गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों लोगोफोर बेरायनो मोननानै। थाबायनानै हेंजिं ब्रिजबो दङ। हेंजिं ब्रिजआव माखासे थाबायलांबाय गोबां मानसिफ्रा, माने इण्डियानि माखासे मानसिफ्रा बाव बेरायहैबाथाय बे हेंजिं ब्रिजजों थाबायलाङो आरो लोगोफोर। थाबायनोबो मोजांथार, नायलांदो लोगोफोर। ब्रिजआव गोबां एसामिसबो बेरायहैयो, बेंगलनि मानसिफ्राबो गोबां बेरायहैयो। आसामनिफ्रायबो मेरला लोगो मोनदों जोङो। गोबां मानसिफ्रानो माने बेरायहैयो आरो लोगोफोर। नायबानो जाबाय लोगोफोर माबायदि हेंजिं ब्रिजआ। गोबां हिनजावफोरबो बेरायहैदों, बिसोरबो गासैबो बेरायहैजोब्बाय। रं नुहुरलायो लोगोफोर। हेंजिं ब्रिजआ बरिया लोगोफोर। थाबायलांबाय नै लोगोफोर। गोबां मानसियाबो थांदों फैदों। लोगोफोर ब्रिजआ जोबोद मोजां थाबायनो। मोनख्रा मोनलायथारो लोगोफोर। बरिया, गोबां मानसिफ्रानो फट' खेबजाफैयो। ओरै मोनलायो लोगोफोर। ओरै फारसे नाहरोब्ला ग्रं नुहुरो आरो।
दैया नै लोगोफोर बिराद गुसु लोगोफोर जोबोद गुसु देन्जार गुसुखा नै सासपेनसन ब्रिज खाथिनिनो नै वाटारफला बिराद जोबोद गुसु समायना आरो जोबोद गुसु जायगायाबो समायना आरो लोगोफोर बरिया सालायनानै लाबावबायसो आङो नायदो लोगोफोर सासपेनसन ब्रिज लोगोफोर आंजों गोसो दं मोनसे जायगायाव जोबोद गोजोननाय मोनदों लोगोफोर मन्दिर फारसे थांगासिनो दङ लोगोफोर वाटारफलाव फट' लायो बैहाय हाजो जायगायाव लामाया गिदिर गिदिर मन्दिराव थांगासिनो दङ जोबोद स्टेन्डार बै गोजौजोंबो हाजोआव थांजायो लोगोफोर दा बे हाजोआव थाङालासिनो जों बुरलुंबुथुर फारसे सिगांनियाबो बेरायदों बे गारिखौ माखासे इन्डियाननि बेरायग्रा सुबुंफ्रा बाहागो लाफैयो सिगांनिफ्राय बिथांमोनहाबो बेरायगासिनो दङ जायगाफोरखौ नायगासिनो दङ थांगासिनो दङ एसे गाज्रि जानायखौबो रिपेयारिं खालामगासिनो दं आरो फाहामफिनगासिनो दं जों दा 50 थाखानि टिकेट लानांगौ आरो बुद्धमन्दिराव हाबनोब्ला सासेयाव 50 थाखा लायो दा बेखौ टिकेटखौ लाखांनानै सिङाव हाबलांसै आरो लोगोफोर टिकेट लाखांनाय स्टुडेन्टफोर थायो जाहैबाय बे मन्दिरजों लोगोसे माने स्कुल ये नीचे का अंदर में भी मनुष्य के अंदर भी जा सकते हैं आप लोग हम भी जाएगा आप लोग गरिब दुखिया गामिनि फिसाफोरखौ बेयाव फ्रि फोरोङो जाहैबाय बिसोरनो स्टुडेन्टफ्रा नै मन्दिरा नायलाय लोगोफोर जोबोद समायना रमायना बेरायजोबफैनाय मन्दिर फिसा फिसा दंजोबो लोगोफोर मन्दिरफ्राबो समायना रमायना जोबोर लोगोफोर स्कुलबो दङ हस्टेलबो दङ लोगोफोर बेयावनो नायथिंबाय गिदिं गिदिं नायबाय जों लोगोफोर जायगाफ्रा जोबोद स्टेन्डार्डआव लाखियो साफायाव लाखियो मैला मैथाफोरखौनो नुवा आरो लोगोफोर जानाया लेथ्राबाबो बिसिना थानाया लेथ्रा नङा लोगोफोर जायगाफोरखौ साब सिखोन लाखियो नैबेनो मन्दिरा गाखोहैनो नागिरबाय आरो लोगोफोर बेयाव
नै बेजोंनो हाबनानै ये लोग ये गोटी टेबलेट खाता है ड्रग्स नशा करता है सना रुफा जोबसिनाव सनाजों मन्दिराव माखासे सना दंजोबो बेनि थाखाय भिडिअ खालामो ना पूरा नशा करता है ना ये लोग बहाय थांगासिनो दंबावो दा लोगोफोर जोङो गुबुन दाबसे जायगायाव थांगासिनो दंबावो वीडियो करते जाए सीन अच्छा है भुटाननि गोजामसिन मन्दिरावबो थांगासिनो दं आरो गोजामसिन मन्दिर जाहैबाय अब सीधा ऊपर गोलेर बायदिसिनाबो नायनो थांदोंमोन जों माने गोलेरखौ माखासे गोलेर मोजां मोजां गिदिर गिदिरफोरखौ गासिबो गेलेफु टाउनाव लाबोजोब्बाय जाहैबाय लोगोफोर माने गेलेफुआव इन्टारनेसनेल मार्केट जानोसै जाहैबाय दा बेनिखायनो माखासे मोजां मोजां बुस्थुफोरखौ हलसेलिंनिफ्राय गेलेफुआवसो लाना फैजोब्बाय आरो लोगोफोर दा जायगानि मानसिफ्रा खिन्थादों आरो सबसे अच्छा यहाँ का मनुष्य है गिदिर टाउन मतलब यहाँ से व्यू पॉइंट भी पूरा दिखाई देता है नीचे का जैसा ये नीचे का पूरा दिखाई देता है वो जो मनुष्य है ना मनुष्य का आगे से आपको पीछे से पूरा व्यू पॉइंट दिखाई देता है बिराद गिदिर मार्केट बानायसिगोन जाहैबाय दा जोङो नै ओंखारनानै थाबायबाय भुटाननि गोजामसिन मन्दिराव नै बे मन्दिरनिफ्राय माने नाहरोब्ला इन्डियान फारसे नाहरोब्ला नायलाय फिसा फिसा नुहुरो आरो न'फोरखौ लोगोफोर भिडिअ खालामनानै नाहरबाय बे इन्डियाननि प्लास्टिकफोर गारनाय बायदिसो नुहुरो प्लास्टिकफोर गारनाय बायदिसो नुहुरो विजय भाई कैमरा आप लोग ग्रुप बैठे हैं पर मैं खींच दूंगा आप लोग ग्रुप लोगोफोर भुटाननि गया गोजौ गोजौ फिसा फिसायैनो नायलाय बिफाङा फिसा फिसा जोबोद गोजौ गोजौ ओरै हानोथाय नायलाय फिथाइयानो गोबां थायो न'फोरखौबो फिसा फिसा नुहुरो नायलाय फिसा फिसा लोगोफोर बिराद गोजौ गोजौ नायलाय एम्फौफोर बायदि नुयो मारै हानोथाय गयखौ नुबाय दा लोगोफोर भुटाननि गया नायलाय नायलाय लोगोफोर मनश्री सि गोजौ गोजौ मन्दिरनि गाहायावनो सबसे भुटाननि गोजामसिन मन्दिरा जाहैबाय नैबे मारै हानो गावसोरसो मिथिसिगौ मन्दिरा बैसोरमोन जों दा फैफिनबाय मन्दिराव माने फट' गेट फारसे फैफिनबाय आरो एन्ट्रि खालामग्रा फारसे बेरायबाय हाबबाय मन्दिर सिङावबो हाबबाय बेरायनानै जोङो बारस'ग्रा लामा दङ गोदान लामा जाहैबाय बियो बेजों फैबाय आरो लोगोफोरजों खारख्लायनायखौ लोगोफोर सालायफैयोबासो खस्थ' जायो साइकेलफोर सालायोबा माने गाख्लायबानो जायो आरो मोनसे जायगायाव फैबावबाय हलसेलिं टाउननि मोनसे मन्दिर दंबावो आरो लोगोसे गार्डेनबो दं आरो बेखौ जोङो बेरायनो बेखौ मोनसे मन्दिर दं लोगोफोर बे मेन टाउननिनो गोबां मानसिफ्राबो बेरायहैयो जोब्बाय लोगोफोर